जोंनो फाखा नांलायलाया सिसि ब्लक नांलायलाया बेवहाय अन्थाइल' गारना होनांगौ आरोखि। रायजो राजा नोंथांमोननो सैथो बाथ्रा आरो सैथो खोथाखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सानदों। बे लामाया जोबोद गाज्रि जाबाय। फरायसाफोर गामिनि जायगानि स्कुलाव थाङो, कलेजाव थाङो, हान्थिनो थाखाय बिराद दिगदार जायो बे लामाया। मानो होनोब्ला जोंनो लामाया गोनांसिनथार, लामाखौ जोंनो नांथारगौ। बिराद खस्थ' मोनो आरोखि बे साइडनि रायजो राजाफ्रा। आरो बेवहाय दैबानाबो जायो, बोसोरफ्रोमबो बोसोरै दैबाना जायो। लामानि अबस्थाफ्रा नाय माबायदि दै जमा थायो। रायजो नोंथांमोना नायनो हागोन, नैबे सिदा दतमा मोनहैबाय, बैयो ब्रिज, ओमफ्राय नोरै साइडजोंहाय दिफल्ट स्कुल दङ। नैबेजों ओरै थांनाय आरोखि लामाया नै बिराद गाज्रि लामाया। सिगां समावहाय बे लामाखौहाय अन्थाइ होदोंमोन, सेंग्रेबेल गारदोंमोन आरोखि। नाथाय नैबे मोनसेया सैथो बाथ्रा आरोखि, सरखार गोदान जानायाव जे सरखार सोलायनायनि उनावहाय बेवहाय अन्थाइ थरसेबो गोलैयाखै दासिमबो। बे सैथो, बेसो दुखुनांथाव बाथ्रा आरोखि, दासिमबो अन्थाइ थरसेबो गोलैयाखै। बे अन्थाइ गारनांगौ आरोखि। नै माबायदि लामाया नै सेस। सिगां समाव बेवहाय खननै खनथामसो गारदोंमोन, हाजिरा मावनो मोनलायलायदों ओरैनो थास्लायस्लाय। सेस नै नायजाला लामाया। बेखि लामा जायो, बेखि लामा जायो। बे लामाजोंनो जोमै बिथाङा फैलायदोंमोन सिगां। हरै जोंनिथिंजाय लङा खुरखानाय नायनो, लङा खुरखानाय प्रटेकसन होनो होनदों। नाय बेफोर जाहैबाय लामा, दतमा साखाथिनिनो लामा बे। नै गोदोनि फुराना गामि बे। लांदो सेस नुबायना नै बिखि लामा जायो। एसे गोसोआव दुखु मोनो आरो रागा जोंनो ओंखारो आरोखि बिरादनो। बेबायदि लामाखौ नै अन्थाइ थरसेबो गोलैयाखै बे दासिमबो। बे खिन्थु सैथो, खिन्थु सापरटारा बेवहायनो बांसिन। लामा जाला, गैला, मा जाबावनांगौ। एसे खस्थ' बाइक सालायलांनो नै दानलेनहां दानलेनहां। दुखुनांथावलै बेबायदि अबस्था। अन्थाइ गारनांगौ आरोखि बेहाय। दा अन्थाइ गारबानो बे हाब्रुबो जाला, जेबो जाला। बेवहाय फाखा होआबाबो जेबो अरजाया, जोंनो फाखाबो नांलाया। बे खालि अन्थाइल' गारनांगौ। हरैथ' नायजासिनबावासो दै जोब हरैहाय लामायाव सेस। बेफोरखि लामा। मेन गामिया बेनोमोन गोदो, जों गामिया आरोखि। जोंनि गामि मेन फुराना गामियानो बे साइडजों, बे साइडजोंनो। ओमफ्राय दानि जोंनि सरखाराव, दानि सरखाराव आरोखि अन्थाइ थरसेबो गोलैयाखै आरोखि बेवहाय। एसे दुखु मोनो, रागा जोंनो ओंखारो आरोखि आं बिरादनो। सैथो बाथ्राखौ बुंदों आरोखि, बाट रागा जोंनानै मा लाब बेवहाय। बे लामाजों ओरैहाय लङा खुरखानाय नायनो सिगां समाव देरहाखांनायनि उनाव, आगोल सरखार गोदान दाखांनायनि उनाव बे लङा खुरखानाय नायनो थांदोंमोन। बे लामाजों थांदों। हरैनि खामानियाबो जेबो जायासै। बे खामानिखौ मावनांगौमोन आरोखि दा। अन्थाइ थरसेबो गोलैयासै सरखार गोदान जानायावहाय। बे दुखुनांथाव आरोखि। जोंनो फाखा नांलायलाया, सिसि ब्लक नांलायलाया बेवहाय। अन्थाइल' गारना होनांगौ आरोखि। आरो बेवहाय दैबाना जायो, दैबाना, दै लोमो। दै लोमनानै बेहाय खस्थ' मोनो। बिनिफ्राय खस्थ' मोनखांनायनि उनाव रायजो राजाफ्रा माइरं दालि जेबो मोना आरोखि दानि समावहाय। ओमफ्राय गोदोनि समाव मोनोमोन आरोखि। आरो आं सैथो खोथाखौसो बुंदों दै, सैथो बाथ्रा। दा गामियाव फैनानैबो सोंफैनो हागोन नोंथांमोना। सिगांनि समाव मोनदोंमोन आरोखि एफा एनै। दैबाना बा जानाय, जेनेबा जानाय समाव एसे एनै थाव संख्रि फानलु बेबायदि मोनो, नङा होमबा, रानो दालिफोर। ओरैनो अनसुंथाइ एसे एनै हेफाजाब होनाय गोरिब न'खरफोरखौहाय, बेबो मोनसे अननाय जाहैबाय, नङा होमबा। बेबायदिबो गैया। दा बेखौथ' बाद होदो, बे लामायाव अन्थाइ गारथारनांगौखि दा। अन्थाइ गाराबा जाय सरखारा दानि, जेनेबा दानि सरखार गभार्नमेन्टआ अन्थाइ गाराब्ला
देग्लाय बोसोरनिफ्राय देग्लाय दानि दैज्लां बोथोरावनो बे लामाखौ बानायाब्ला सैथो बाथ्रा दा उननि समाव मोनथिगोन आरोखि